बिमा बिफाया जिउनि सान्दुं गोसायाव बिफांनि साया सायख्लुम जायनि सायाव सुदेम थाजिम मोनो। बिमा बिफानि अननायनिख्रुइ साबसिन धोन बेसेन गोसासिन धोन आरो जेबो गैया। रागाया मूर्ख सानस्रिनिफ्राय जागायजेनो आरो उननि दाहायाव जोबहैयो। रागा जोंना बैफोरखौ दा खोमा जायफोरखौ नों सिरि थाना खामायदोंमोन, जायफोरखौ नों बेसेबा गोब्राबै खामायदोंमोन। मोन्दांथि आरो बोर बेफोरखौ मेगनजों रावबो नुनो मोना, नाथाय हाथावथारैखौबो हाथाव खालामो। गोरानिबो गोरासिनथारखौबो गुरै गोरलैथार खालामो। जिउआव गाज्रि भिडिअ'थ' गोबां नायबाय, गाज्रि बाथ्राजों नांज्लायनाय खमज्लायनाय सोंखारिलायनाय गोबां नायबाय। नैबे सनानि बड'लेण्ड चेनेलखौ लोगो खालाम, आंखौ साबस्क्राइब खालाम। जिउआव सुखु गोजोन थानाय आरो जाफुंसार जानायनि थार लामा मोन। गोजोन्थों।